थेख्ला इधर देख बनरगाव मेलायाव थांनो ओंखारदों बिथांमोनहा नायनोसै जुदि दाउ माफा माफा लाबोनो हाया न'नि गेटआ बन्द खुलुमबाय हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय चैनल लोखि फुजानि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनाय जासिहरनाय थाबाय लोगोफोर थ' बयबो होखांजोब्बाय सोरबा सोरबाथ' मैयानो होदों आङो हरनिफ्रायसो नांनायखाय दिनै सानसे थाखागोन होननानै दिनै फुङाव होबाय आरो बिमा फिसा आवथि होखांबाय दासो बावाखै थ' दिनै मा खालामनाय जायो नोंथांमोननो देखायलांनो नाजानोसै आङो थ' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला अननानै जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना थ' बिदिब्ला प्रसाद जानोसै दिनैनि दिनावथ' बयनिबो न'खर न'खर प्रसाद नङा होमबा दे लोगोफोर बयबो दिनखौ मोजां मोजां बारहोहरदो दासो जानो सोलाबदों लोगोफोर मैगं नायनो फैबाय आङो टेरिसाव आंनि बिब' गायनाय मैगंफोरखौ नोंसोरनोबो देखायनि लोगोफोर एसे नै दुन्दिया देरजोब्बायना बानलुसो बियो सोर गावखो थिथा केरेलाया बेखौनो मोनजागासिनोसै बानलुआ ओरैबायदि थाइखादोंमोन ना नै मैफ्राय गुफुरा सबाय बिमा बिबार लाबाय थायसिगोन आया माबा बुहुद लोगो लालायबाय नै हाथफ्ला सारना होनांसिगोन बेयाव जा सैथारा नायनो हाथारा आं बे एम्फौखौ बानलु बिफाङावबो बिदिनो बिसोर बिदि थाबाय होनबाथाय फिथाइफ्रानो थायनो नागिरा मैगंफ्रा नै टमेट'आ ओमफ्राय नै लावआ जा मोजां थायखाबाय गोरलैलै दंबावोसो हनै बे फांथामखौनो जाख'नो हानाय नङा मेरला फिथाइ नै गोरलै गोरलै ले मावनो रोङोबा ओमफ्राय बायाबा दख्रबसे जायगायावबाबो मेरला मैगं जायोनो ना
बे जाहैबाय मैगं बिगुरफोरखौ जमा खालामनानै दोनो माने हासार जायो आरामनो ओंखायनो बेखौ आलदा दोनो आरोना गाहरा ओमफ्राय उनाव बेखौनो मैगंफ्राव सारनानै होनोसै आरो मोनसेबो मैगं बिगुर दाखोरफोरखौ गाहर होखाया बिब'आ जमा दोनहोजोबखायो सोलायहांबायना बोथोरा एसे बारा गरमद्रायबो नंला दाना मोनायावथ' माथो गोजांलायथारोसो गैया दिनै बावखुंग्रि हाजोखौ नुहुरा जोमै होथेदों खुवा देग्लाय एसे थाब गोजांनाय मोनबायना नङाबाथ' गामाखालि बोसोराव माथो दुर्गा फुजाबाबो गरमसो जायोमोन थांफिनसां गाहायाव दसे थानानै बाजारावबो थांनांगौ जेबो मैगं गैखाया बेलकनियाव गायनाय बिबार दाख्लै न'नि कालार होनायाव बिराद बेस्राफोर खस्थ' मोनफाजोबदों नायलाय सेस गोग्लैदेरजोबनाय हरथारलायबायलै साला सोंनाया जा सोंखायो लेब्रा दङ मानै बे न'आवहाय जा सोंहरखायो गुफुरनो साला ओरै थांलाय फैलाय जागासिनोथार माइ हाखांबाथाय नायदो दुब्लि बारिजों खारबोथारसैलाय बियो अन्थाव बाथावथार हाबाब बेटलि बबाव थांनो सना नोङो ए आंखौसो नागिरनानै फैदों बियो फैदो आं गोजौआवसो थांदोंमोन ना र' थाथ' फैदो फैदो माइ नाहरनि साहा फै आयु हाय हाबाब गाफ्लांगोन हगार माइयानो बे खन्द'आव मोजां जायाखै एखेबारे हाग्रा बिरादनो दै नांगौ समाव मोनाखैना बै दस्राजों मोजां जादों आरोना माइ गोरलै ओंखारबाय खाथि गासा ना दिनैनोमोन नामा ना गाबोनमोनलाय औ गाबोनसोहाय गाबोनसो 1 थारिख कार्तिकनि औ दिनै संक्रान्ति दिनैबो होयो सोरबा ओमफ्राय गाबोनबो साननै होयो आरोना सेवारियावहाय थाव गोथां फुननानै माइ बिलाइयाव फुनो नामा ओमफ्राय थाइगिर बिखङावहाय साथि सावबाय फैदो न'आव थांसै थौग्रोदो लांफैलायथारबाय आंखौ थेख्ला इधर देख बनरगाव मेलायाव थांनो ओंखारदों बिथांमोनहा नायनोसै जुदि दाउ माफा लाबोनो हाया न'नि गेटआ बन्द मा होनो नों आंखौ आं दायनि नोंनो साला दाउखा आंखौसो दायनि होनबावो नुवाखै जा गाज्रिखा नोंनो दाउखा दुनिया का सबसे बड़ा उल्लू नहीं हूँ मैं माड़े है समझा था साला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोसै नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनफिनसिगोन थेंक इउ फर वाचिं बाय बाय